नोंखौ लाना आं जिउआव जोबोद सिमां सुजुबाय अनजालि आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो गिबियावनो आं नोंनो रादाय होबाय बिसोरलाय बेयाव मा खालामदों नोंसोर बिदिसो नोंसोरखौ खोन्थायनो आं मादैयालाय न'आव दंना गैयाब्रा मादै न' सिबदो नामा ओं हा माथो खबरमोन आदै नों मिथियाखै नामा मादै औ मा मोनथिनाय खोथा बुंदों आदैयालाय नोंसानि फिसाजो अनजालिया बैयाव सोरबा सेंग्रादो लाइन मारिबाय दङ बिदिसो बियो बेनिखायनोथ' न'आव थाया बियो दे मादै आं थांसै थादो दे जागोन दे 2 बोसोरनि उनाव आं नोंजों जुलि जागोन नों आंखौ माब्लाबाबो नेवसिनाय मोननाय नङा प्रकाश थोद जाम्बि आं नोंखौ मालाबाबो नेवसिया आं नोंनि थाखायनो सनानि ताजमहल लुनानै दोनखागोन थ' सना बिदिबालाय न'आव थांसै मा एफा गरमब्रा बोथोरफोरालाय हाबाब जोंहा अनजालियालाय बहा थाङो बहा मायोब्रा बिमा बेनोथ' बिफा जों नोजोर होनांगौआ औलै बिमा कलेजावसो थाङोना लोगोफोरजों बेरायहैयो आं मिथिलांलालै बिमा नैहाय माबा बिफा बै सामब्राम देवानि आदैया दानि जोंहानि फिसाजो अनजालिखौ सोरबा सेंग्राजोंसो लोगो हमबाय थादों होननानै खिथाफैदोंमोन हा अनजालि बिमा नोंसो न'आव थायो मोजां मावदो ना गाज्रि मावदो नोंसो नोजोर होनांगौ बिमा दे बिफा ओंखाम जाहैग्रोनोसै फै दा फिसाजोआ फैबाथाय बुजायनोसै बिमा आयै आफा आं सफैबाय हा फिसा सफैबाय एसे फ्रेस जाना लाहैग्रोदो थां बेनिफ्राय ओंखामा जाफैदो जागोन दे आयै जाखांबाय फिसा औ आयै जाखांबाय ओइ बिफा ओरै फैलाय हा फिसा नोंलाय माने एफा गामि बेरायग्रा जाखो आफा आं प्रकाशजोंसो बेरायनो होनना थांदोंमोन फिसा नों देरा नङा देरबाय बुजिनो हानाय जाबाय नों प्रकाशजों मानो बेरायबाय थायो गुबुनफ्रा मेगन होयो फिसा आयै गुबुना जिखायानो बुंवाथों आं प्रकाशखौ मोजां मोनो फिसा नों प्रकाशखौ मा मेगनजों मोजां मोनखो न'खरावनो जेबो लाइ लथरानो गैया आरो जानो लोंनो गद गैयासो होननाय खोनाबावदों आङो आरो बेखार सेंग्रा जेबो मावनो दांनो रोङा बेफोरनो नोंखौ जाहोनो हागोन नोंगौ बिमानि बुंनाया फिसा जानो गैयिनि फिसाया गियान गैया नों प्रकाशखौ बावनो नाजा फिसा आफा आं बेखौ माब्लाबा बावनो हाया मा जाबावगोन बे फिसा सासेजों नोंनिनो लादो नोंनो बिदिमोन नालाय मा नोंनिनो लादों नोंनि लादों बेलाय नों लायाबा आं फैगौमोन नामा ओइ
आयै दै गिलाससे लाबोलाय र' फिसालायनि माथो फिसा नोङो अनजालिखौ मोजां मोनोनो अनजालिमोनहा जोंहाखौ गोदोनिफ्रायनो निखावरि होननानै मुगैयो आरो नों बिनि फिसाजोखौसो मोजां मोनबावो अनजालिखौ गार फिसा नोङो मा जाबावगोनब्रा आंलाय अनजालिखौ मोजां मोनना गोरोन्थिसो मावबाय नामालै जाबो जानोबो गैया आरो बिखिजा आं अनजालिखौबो गारनो हाया अनजालियाबो गारनो हाया आंखौ मा जाबावगोन सानबाबो सानख'नोनो हाला The next morning. आयु प्रकाश बिमाया नोंमारगौसो थारैनो गोरिमारसो बिसोरा हाजिरासो मावना जामारो बेफोरनोसो सोरगोनि हाथरखिखौ थुख्रायनो नागिरो थु नों हनैहाय नोंखौ सोरबा माबा मोनसे होनलांबाय बुंथोंहाय अनजालि ओइ अनजालि बाहेरायाव ओंखारबोलाय गोख्रै मा जाखो आयै माखौथो एसे रागा जोंना फैखो बाजाराव थांनायालाय रागासो जोंनाय नुदों नोङो बेनो जाबाय नोंनि मोजां मोननायनि बिमाया लामा सामासो हाजिरा मावना जायो माथो हर आं बेफोरबायदि मानसिनो आयै नों मानो बिदि सानो गोरिबा मानसि नङा नामा गोरिबा आंनि थाखाय मानसि नङा आयै बिस्रा गोरिब मानसिबाबो लामा सामा बेबायनो जायाखैना बिसोरबोथ' मावनानैसो जादों आयै हा एसेबां गिदिर जाबाय नोङो बिमाजों उल्था उल्था खोथा बुंनो बेबायदि हौवानो हाबा हरबायलाय बेनिफ्राय साबसिन हामसिन हौवानो हाबा हरगोन आं नोंखौ
नै अनजालिसो फन हरदों माथो। Emang Pukas, aku kamu लोगो हमनो हागोन नामा? ओइ अनजालि मा जादों नोंलाय? मानो गाबबाय दं नोंलाय? Pukas, kamu nih yang batal kita nunggu fैदो. औ जागोन दे। हाबाब बिमा फिसा माखो दावराव जालायबाय थाखो? बिफा नायल' जाल' फिसाजो सासेल'मोन दाव अननायावनो सोरगोनि हाथरखिखौ थुख्लायजोबनो नागिरबाय इयो। दानि बाजारनिफ्राय फैबाय थानायाव बै लामायावसो प्रकाश बिमाखौ हाजिरा मावबाय थानाय लोगो मोन्दोंमोन आं। इखौनो बुंदोंमोन आं फिसाजोखौ फंनैसो। बिमा जों इसोरखौ निखावरि होनना मुगैनाया जोंनि गोरोन्थि जागोन खोमा। नोंनो लाय होजोबबाय। धोइ The next day. अनजालि मानोथो सिरि सिरि थाखो? दे बुङा मानो मैया मा जादोंमोन? आइया ओइ अनजालि मा जाखो? Pukas, जोंहा साननैसो उनाव आंखौ हाबा हरनो नागिरदों. अनजालि लांनोथ' हायो नाथाय हाबा जाखांना नोंखौ मा मावना जाहोगोन? साख्रियाबोथ' आंना जाथ'वाखै। बिदिब्लानो आंखौ मोननो हास्थायो नामा? अनजालि नों मानो बिदि बुङो? नोंनि अनगा आंहा रावबो गैया। प्रकाश जुदि आंखौ मोननो हास्थायमारो बे सप्तासेनि गेजेरावनो आंखौ लांफै नङाबा आइया आंखौ गुबुननो हाबा हरसिगोन। थादो प्रकाश। अनजालि अ गड आं दा मा खालामबावनांगौ जाखो?